उगुरियाव दंफैयो आङो दायो नैबेनो उगुरि बाजार जाहैबाय ओमफ्राय दा नैबेयावहाय उगुरि प्राइमारि अफिस आरो नै उगुरि प्राइमारि इउपिपिएल दा बेवहाय सारा सफैनानै दङ आरो 19 नं सिडली समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारी सारा दा आं एसे देखायनि नोंथांमोननोहाय नै बेबायदि अखाबो हादोंना बिराद बोथोरा गाज्रिनि बरायगासिनो दं आरो गोबां रायजोफोरा उगुरि प्राइमारिनि आरो एसे नोंथांमोननो देखायनोसै ओरैहाय सारखौहाय बरायगासिनो दं आरो ओनसोलनि रायजोफोर जाबाय थागोन गतिके जों सारखौ मोननो हाबाय नङा होमबा गासैखौबो नोंथांमोनखौ सारनि जानानै खेबसेबाव आरो बरायहरबावनाय थाबाय बेवहाय राभाफोरबो दङ बर' दङ आदिबासि दङ जोंनिया माखासे बिदिनो सान्थालिफोर गैया गासिबो बर' रोंजोबखायो नामा रायजोफोर हाजोबखायो ओंखायनो जों बर'नि रायलायनाय जाबाय दे जोंनि गासैबो इन्टेलेक्सुवेल जोंनि गावबुराफोर गासैबो कमिटिनि रायजो राजा नोंथांमोन खेबसेबाव सारनि जानानै बरायबावनाय थाबाय दा जोंहा माखासे खोथा निस्सय सारनिफ्राय मिथिनांगौ जोङो गुबुनफ्राबो बिदिनो सारनिफ्राय जास्ट 10 मिनिट 15 मिनिट मिथिदों बिब्दिनो नोंथांमोननो मिथिहोनांगौ खोथा दङ बेनि थाखायनो सारा गावनि निज खुगाजोंनो नोंथांमोननो मिथिहोलांगोन खिन्थु बारा ओरै गुदु गुदा खोथाफोरखौ बुंनाय नङा मानो होनना बुङोब्ला सारा बिजाथि हिसाबै टेकनिकेलि उसुबिदा थायो ओंखायनो जेखौ गोनांथार बेखौल' सारा नोंथांमोननो मिथिहोनाय जागोन जोंनि सरकार थाबाय थानाय समाव माखासे मानसिफोरा जाय मानसिफोरा प्रमद बर'नि दैदेननायाव राभा गार' बर' आदिबासि सान्थालि मुसलमान राजबंशी सूत्रधर ख्रिस्टियान ब्रह्म बाथौ सत्संगी गासैबो धोरोमनि गासैबो फोथायारिफोर आरो गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै मोनसे गुफुं समाज दादोंमोन बे समाजखौ सहायनो हायैनि आसामनि इन्टेलेक्सुवेलफ्रा प्रमद बर'नि सरकारखौ सिफायनांगौ होननाय लेखा हाग्रामाखौ लाबोफिनदोंमोन बिथांमोना सानदोंमोन हाग्रामाया सासे गोनो गोथो मानसिखाय हाग्रामानि दैदेननायाव बिटिसिखौ हगारना होयोब्ला बे बिटिसि हालामाव थानाय फिसा फिसा हारिफोर बर' हारि राभा हारि गार' हारि आदिबासिफोर बिसोरो मालाबाबो जौगानो हानाय नङा आरो जोंजों फेर फाथिनो हानाय नङा होननानै बेनिखायनो माखासे फानजारि सानानै जोंखौ फानजारियाव खोख्लैनानै बिथांमोना फेजेनबाय आरो सानदोंमोन हाग्रामानि गेजेरजों मोजां खामानि मावगोन होननानै दिल्लीया बिनि सायाव खुसि नङामोन मानोना प्रमद बर'नि दैदेननायाव इउपिपिएल दोलोआ इन्डियानि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन सान्थिनि जायगा हिसाबै बर'लेण्डखौ आरो क'क्राझारखौ गायसननो हादोंमोन जायनि जाहोनाव प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारा बे बर'लेण्ड सान्थिनि मडेलखौ इन्डिया आरो आसामनि गुबुन गुबुन हालामाव लांनानै मडेल हिसाबै फोसावहैदोंमोन हाग्रामा फैनानै जेब्ला असान्ति सृष्टि जाबाय हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारा हाग्रामाखौ डाइरेक्ट होनहरबाय मा होनहरखो ओइ हाग्रामा बेबाराव नोङो नैबे फेब्रुवारि मार्च दाननि बाजेटखौ 2022 मायथाइनि बाजेटखौ मास मोनब्रैल' बानायनानै ना मास मोनब्रैल' होननानै बे मास मोनब्रैनिल' बाजेटखौ हाग्रामाया गिसं गासं खालामनो गोनां जागोन मानो मास मोनब्रैनिल' बाजेट लादों बे जोंनियाव सोंथि फैदों बिपिएफनि मानसिफ्राथ' ओरैबायदि सोंदों मा जाबावगोनलै होननानै आं जारिमिनखौ खोन्थागासिनो दङ मानो होनोब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै सोमावसारगिरि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों जथायै रायलायनानै भारत सरकारा होनदों जोंनि सरकारनि जायगायाव जेब्ला जोङो 125th एमेन्डमेन्टखौ बिलखौ पास खालामनो थाखाय जोङो आपिल खालामदोंमोन खावलायदोंमोन आरो जोङो मेम'रेन्डाम होदोंमोन बै समाव होनदोंमोन आसामाथ' गनायो बर'लेण्ड कार्बिलेण्ड आरो दिमा हासावखौ गनायो 125th एमेन्डमेन्ट पास खालामनो नाथाय मिज'राम त्रिपुरा आरो मेघालया गनाया बेनि थाखायनो जोंखौ मोनसे सुबुरुन होबाय नोंथांमोना स्टेट जोंनि आसाम रायजोनि मोनथामबो काउन्सिलखौ लानानै सोदांनायनि आयेन सोदांनायनि 125 आयेन सोदांनायनि बाथ्राखौ खामानिखौ मावदो होननाय लेखा जों मावबाय
आरो भारत सरकारा नैबे जुलाइ दाननि गेजेरावनो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनानै जोंनो होसिगोन 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनाय लोगो लोगोनो लकसभा आरो रायजो सभायाव पास खालामनानै बेखौ प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया सिगनेचार होनानै आयेन बानायगोन आरो बियो थाङै थाङै दान मोननैसो सम लागोन अक्ट'बर नभेम्बराव हाग्रामानि सरकारा आयेन बायदियै सिफायजानायनि उनाव गणतान्त्रिक भाबै एमेन्डमेन्ट खालामनानै सिफायजानायनि उनाव बेवहाय मोननै सिस्टेम फैगोन बिपिएफआ जेसेबांखि एक्सप्लेनेसन होदों जों आयेननि बाथ्राखौसो बुंगासिनो बे मोननै सिस्टेमा जादों मोनसेया नहयतु गभर्नर रुल जागोन नहयतु इन्टारिम सरकार जागोन इन्टारिम सरकारखौ सोर खालामगोन जायफ्रा एकर्ड खालामदों बिपिएफआ खिन्थु नारसिनगोन मानो नारसिनगोन इन्टारिम गभर्नमेन्ट खालामनाङा गभर्नर रुल खालाम होननानै नाथाय जोंहा 3 एमपि दंखायो बै 3 एमपिया दिल्लीयाव थानानै जोङो नारसिनगोन मानोना प्रमद बर'आ मिनिस्टार जानो थांगासिनो दङ सेन्ट्रेलाव नारसिननायनि उनाव इन्टारिमा माबाया जेराव एमेन्डमेन्ट बिला पास जाखाबाय नंखायनो जोङो 6 दाननिफ्राय 12 दाननि गेजेरावहाय इन्टारिम गभर्नमेन्ट जागोन बेवहाय जोंनि आबसुनि प्रमद बर' बिथां लरेन्स इस्लारि बिथां जोंनि सावरायग्रा बिथां एनडिबिनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां मा होनो सासे जोंना डक्टर धीरेन बर' जोबनायाव रन्जन दैमारि